UPPL सोरखारा सोरखार नङा। प्रमद बर'नि बाथ्राखौ रायखाङोब्ला लाजिनाय मोनो। UPPL सरकाराथ' सरकार नङा। मारैहाय सरकार नङा होननानै बुंखो आङो। आं लाजिनायसो मोनो। प्रमद बर'नि खौरां बुङोब्ला आं लाजिनायसो मोनो। साननो बिनि प्रमद बर' सारनि जुदि खोथाखौ जुदि भाबियोब्ला लाजिथाव बाथ्रा। एबसुआव थानाय समाव प्रमद बर'आ गादियाव थानो थाखाय सोमावसाराखै होननाया दा मानो गादियाव जिरायखो? बेसेबां सिगाङाव आसाम डिभाइड 50-50 होननानै बुंदोंमोन। आसाम डिभाइड 50-50 दायो मानि खोमानो 50-50 नागिरखो बिलाय। आरो दायो बुंनो थाङोब्ला बियो सिगां बेसेबां बर' हारिनि थाखाय गोदोर खौरां बुंदोंमोन। बियो गादियाव जिरायनो थाखाय मासियाव जिरायनो थाखाय बियो बेबायदि माबा खालामाखै होनना बुंदोंमोन बियो। खिन्थु दायो दिनै मानो गादियाव जिरायखो बियो? BPFआनो सोरखाराव फैफिनगोन। BPF आइजो दालायनि दैदेनगिरिनि बिबुंथि। फैबाय थानाय इलेक्सनाव जोंनि BPFआनो सरकार जाफिनगोन। बेखौ जों गेरान्टि बुंदों। BPF जय जुक्त जाफिनगोन। दिनै उदालगुरि जिल्लानि रौतानि अडिट'रियाम हलाव BPF हानजा आइजो दालायनि मावबादा जायो। बे मावबादायाव BPF हानजानि माखासे गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। बाहागो लानाय BPF हानजा आइजो दालायनि दैदेनगिरिया UPPL सोरखारनि सायाव गोजोननाय गैयै फोरमायनानै प्रमद बर' दैदेननाय BTC सोरखारखौ गोख्रों रावजों सोंखारियो। बिथांमोननि बादिब्ला UPPL सोरखारा सोरखार नङा। प्रमद बर'नि बाथ्राखौ रायखाङोब्ला लाजिनाय मोनो। एबसुआव थानाय समाव प्रमद बर'आ गादियाव थानो थाखाय सोमावसाराखै होननाया दा मानो गादियाव जिरायखो बायदि बाथ्रा बुंनायजों लोगोसे BPFआनो सोरखाराव फैफिनगोन होनना बुङो। BPFआ नांगोलनि सावगारिखौ हानजानि सिम्बल महरै लानायखाय UPPLनि खायसे मददगिरिफोरा थांनाय BTC बिसायख'थिनि समाव नांगोलखौ सावनायखौ सोंखारियो आरो UPPLआ बिसायख'थिनि समाव रादाय होनायखौ मावफुंनो हायाखै, सुइजारलेण्ड बानायगोन होननायाबो जायाखै होननानै BPF हानजानि आइजो दैदेनगिरिया ओरैबायदि बुङो। UPPL सरकाराथ' सरकार नङा। मारैहाय सरकार नङा होननानै बुंखो आङो। आं लाजिनायसो मोनो। प्रमद बर'नि खौरां बुङोब्ला आं लाजिनायसो मोनो। साननो बिनि प्रमद बर' सारनि जुदि खोथाखौ जुदि भाबियोब्ला लाजिथाव बाथ्रा। बियो आबसु आन्दलन खालामबोनानै बेसेबां सिगाङाव आसाम डिभाइड 50-50 होननानै बुंदोंमोन। आसाम डिभाइड 50-50 दायो मानि खोमानो 50-50 नागिरखो बिलाय। आरो दायो बुंनो थाङोब्ला बियो सिगां बेसेबां बर' हारिनि थाखाय गोदोर खौरां बुंदोंमोन। बियो गादियाव जिरायनो थाखाय मासियाव जिरायनो थाखाय बियो बेबायदि माबा खालामाखै होनना बुंदोंमोन बियो। खिन्थु दायो दिनै मानो गादियाव जिरायखो बियो? मानो गादियाव जिरायनानैसो जिरायनो लुगैनानैसो बेसेबांखिनि राजनितिकआव फैबाय। राजनितिकआव फैनानै दायो बियो बेबायदि शिफ्ट जाबाय। जानानै आरो दायो जोङो BPF सरकारखौनो जों लाबोफिननो थाखाय जोङो दायो नै BPF सरकारा दायो मारै दले बले फैदों। दायो सरकार गैया BPFआ अब्लाबो मारै दले बलेहै दायो जुइन जाफैदों। बेवहाय जोङो BPF सरकारानो आरो सरकार फैफिनगोन आरो जोङो 100% गेरान्टि होदों BPF सरकारा निस्सय फैफिनगोन। फैबाय थानाय इलेक्सनाव जोंनो जुइ जुक्त जागोन। मानो होनबा थांनाय इलेक्सनावबो जोङो हारियाखैमोन। जोंखौ बिसोरो माबा खालामनानैसो जोंखौ बिसोरो थगायनानैसो बेसांखिनि जोंखौ बेबायदि बेक खालामनानै दोनदों। बेवहाय फैबाय थानाय इलेक्सनाव जोंनि BPFआनो सरकार जाफिनगोन। बेखौ जों गेरान्टि बुंदों। BPF जय जुक्त जाफिनगोन। बेथ' बुहुत जाय मानसिफोरानो नांगोलनि सावगारिखौ सावदोंमोन। जोंनि BPFआ नांगोल सावगारि सिम्बल लादों जितु बे नांगोलखौ खिन्थु निग्लेक्ट खालामनाया बुहुत गोरोन्थि आरो। नांगोलदों जोङो गोदो गोदायनिफ्रायनो हालेवनानै बियो मोनसे लोक्षि बुस्थु होननानैसो जों सानो। खिन्थु जाय मानसिफोरा हौवाफोरबो हिनजावफोरबो जाय मानसिया नांगोलखौ निग्लेक्ट खालामनानै सावदोंमोन, जुहुद्रुदोंमन, खिथादोंमोन गामसा फैलानानै, बेफोरो बुहुत पाप जागोन। आरो मानि कारनाव जोंनि BPFनिफ्राय थांदोंमोन थारमाने परिबर्तन जागोन होननानै सेल्फ हेल्प ग्रुपनो बिसोरो 75,000 होगोन होननानै बिसोरखौ लुप होनानै लांदोंमोन। न'खर बिसोरनो साख्रि होगोन होनदोंमोन। बेनिखाय थारमाने बेबायदि बुरखायनानै लांदोंमोन। आरो दा गासै न'खरावबो साख्रि होयोब्ला माहाथो साख्रि गैया दिनैसिम। आरो 75,000 जितु सेल्फ हेल्प ग्रुपनो होगोन होनदोंमोन माहाथो। जोंनि आमजुलियाव थांनानै कुन्दुरबिलाव एग्रिकालसारनिहाय फैसा बेबायदि माहे हप्ता इदि फैसा हाबगोन होननानै माहे फैसा हाबगोन होननानै जितु डकुमेन्टस लानानै बिसोरो 50 थाखा फैसा कालेक्ट खालामनानै बिसोरो इदि थगायनानै लानानै फैदों। होनबा
बिसोरो कमियो जोंनि गामियावनो जोंनि एरियायाव 1000नि बारा बेबायदि मानसिफोरा डकुमेन्टस होनानै 50 थाखा फैसा होनानै बेबायदि जइन खालामदोंमोन खिन्थु दिनैसिम गैया होमबा मानि कारनाव जोंलाय फोथायनो बे इउपिपिएल सरकारखौलाय इउपिपिएल सरकारखौ जों सरकार होननानै साना सुइजारलेण्ड बनायगोन होनना बुंनाय सुइजारलेण्ड माहा बनायखो मा बनायदों जोंनि बिपिएफखौ बुंबाय थादों 17 बोसोराव मा मावखो होननानै खिन्थु 17 बोसोराव मा मावखो गागायानो जेराव जिरायदों जेराव एसेम्बलि खालामदों बेफोरो सोर बनायनाय हाग्रामा सार जुदि बनायाखैब्ला जोंनि बिपिएफ समनि गोनजासो जितु दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो दायो इलेक्सन फैनायनि सिगाङावनो जुदि एफेक्सन खालामदोंबा आरो इलेक्सन बायखांब्ला आरो बेयाव माबायदि खालामगोन जोंनि गरिब गुन्द्राखौ हा हु सेख'जोबनानै बियो लुवार बायदि थैसोबख'गोन बिखौ लुवार होननानैसो आं बुंनाय बेथ' थार बाथ्रा मारैहाय हाबनो हानो दायो गामिबो अनेक मावदों तुमुक मावदों उमुक होगोन तुमुक होगोन दायो आरो न'खरबोथ' बेबायदि बियो साख्रि होगोन होनना बुंदोंमोन माहाथो सोरनि न'खराव हाबनानै बुंहैनो हानो बिलाय मा बुंनानै फुट होनो बिखौ होना सहर जाबावगोन बियो फैथोंलाय बियो गामि होना हरजाखागोन बियो लोगोसेनो गुबुन फारसे रौता ब्लकनि बिपिएफ आइजो दालायनि आफादगिरियाबो आथिखालनि इउपिपिएलनि सोरखारखौ थाबैनो फोजोबस्रांनो होननानै जों मावबादा खुंदों होनना ओरैबायदि फोरमायो आं रौता ब्लकनि प्रेसिडेन्ट जे दिनै जों इउपिपिएलनि सरकारखौ जों फोजोबस्रांनो थाखायनो जों दले बले कर्म हाला खुंदों आं बे दानि थाबाय थानाय सरकारखौ आङो खोब थाबैनो बायगोन होनना आसा फारिदों आरो खिन्थु जोङो जि दा 75 रां होगोन होननानै बिथांमोना बुंनायाव 25,000 रां होनायनि अनसुंथाइ मोननायनि उनाव बिथांमोना मोनला होननानै आंनिफ्राय आसा फालिनाय दं जोंनि सिगांनि पुराना बिपिएफआनो मोजां आरो बे मोजांखौनो हांख्रायनानै बयबो लुबैफिननानै लोब बाहागो लादों दिनै आइजो माहारिफ्रा बे जयेनल' जाबाय थानाय माने जोंनियाव जयेन जाफैनाया जाहैबाय जे दिनैनि दिनाव जों फैथारगोन होननानै थिरान थांखि लाखानायाव बिथांमोनहा आरो रावबो सोलाय सोल' खालामनाय नंला आरोबावसो गोदानै सुबुंफोरा जयेन जाफैबावगोन नोंथांमोना नुनो मोनदों नामा थारैनो घरे साख्रि जानाय बा घरे सोलायनायखौ नुदों नामा बे एकदम नंखाय बिथांमोना नंखाय प्रलोभन होनानै नंखाय दौ मोनसे लाबोनानै बिथांमोना जै जादोंमोन बे आरो जेनफिननाया एकदम थार